बियो सासे सेंग्रा उन्दैखौ लानानै दङ आरो बेजों सनजाय बर' आरो जनिता नार्जारी नैबायदि मोनसे रुम फिसायावनो साब्रैबो थायो। साब्रैबो मोजां नङा नोंसोरो देहा फानहैयो, देहा फाला बेजों थालाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिबो बांसिन फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ। दायो जोहोलाव नार्जारी ब्रादार बिथाङा गावनि हिन्जाव पद्मा नार्जारीनि सायाव माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। थ' लोगोफोर नोंथांमोना नैबे मोनसे फट'खौ नुदोंना? थ' बे फट'खौ लानानै गोबाङानो इडिट होननानै बुंदों, नाथाय बे फट'खौ इडिट नङा होननानै जोहोलाव नार्जारी ब्रादार बिथाङा बुंदों आरो मोनसे भिडिअ क्लिप होदों। थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोदो आरो पद्मा नार्जारी बिथांनि सायाव माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। बारा नांखाया Mami te la pedí. दा बे एडिट नङा, बियो फुल भिडिअ। एडिटब्ला आं होआनोमोन भिडिअ, आं बिदि नङा। आं नोंथांमोनहा गोबां मानसियानो एडिट होननानै आंनि सिगाङाव बुंदों। एडिट भिडिअ नङा बियो, एडिट फट' नङामोन। आं दिनै भिडिअखौनो होथारबाय नोंसिनो। दा बुजिबाय दा? गोबां हौवाजों बे लिंक खालामनानै दंमोन, नोंथांमोनहाथ' मिथिया, आं मिथिगौ, आं खोनाबाय थायो, आंनि खोमायाव हाबफैबाय थायो, मिथिदोंना? गोबां आरो दाबो गोदान बरायबाय थायो। थारमाने सिगां मेरि सेंग्रा 25 बोसोरनि सेंग्रा बेजों दंमोन, बेजों गारलायबाय, बे न'आव थांनाय लोगो लोगो गारलायबाय। बिनि उनाव नैबेजों मास मोनथामसो थाहैदों, बियो। ओमफ्राय बेयो मुस्लिम मानसि, गोरियामोन बे मुस्लिम मानसि। बिनि उनाव बेखौ गारनानै त्रिपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय बेलेगाव थांदोंमोन बे हौवाजों, मुस्लिम हौवाजों। आरो बियो दा सोरबा आरो 25 बोसोरनि बैसोनि हारसा रायलायग्रा सेंग्रा फिसा बरायनानै त्रिपुर डिस्ट्रिक्टआव फैलायबाय। त्रिपुर डिस्ट्रिक्टआव फैनानै दा बियो सासे सेंग्रा उन्दैखौ लानानै दङ आरो बेजों सनजाय बर' आरो जनिता नार्जारी नैबायदि मोनसे रुम फिसायावनो साब्रैबो थायो, साब्रैबो दङ। जनितानि गियाना ओरैबायदि गाज्रि नुदों, बिमाखौ बोखानानै लांनानै बियो गुबुन गोबां हौवाफोरनो गथायना हैबाय बिमाखौ। सोरनिबा फिसाजोआ बेफोरबायदि गियाननि मानसिना, बिफाजों बिमाखौ बोखानानै गुबुन हौवानो हैनो हानाय सोरनिबा जिबनाव न'खर दं नामा? बेफोरबायदि दङ नामा? नाथाय आङो न'नि मानसि गासैखौबो जोबोद अनोमोन, गावनि जिउजों समान रुजुनानै आं गासैखौबो गथ' गथाय अनोमोन, हिन्जाव अनोमोन। बेजोंनो थैस' थांस' थैजासिम संसार जानो गोसो दंमोन आरो आं बेखौ गोबां लिंहरदोंमोन, बे फैयाखै। बेफोरबायदि आथोन गोदान बेजोंबा बेजों गेलेनो मोननायखायनो बियो फैयाखै। सनजाय बर'खौथ' नोंथांमोनहा मिथिखाबाय नङा होमबा? सनजाय बर'आ बेनो थगायनानै आंनि न'खरखौ सिफायदों आरो बिनि बिदा मनेस्वर कसारी, पटला गामिनि डिस्ट्रिक्ट उदालगुरि, मालमुरा पस्ट अफिस, बिनि थारमाने बिसोर खारनो लागाखौ बियो मिथिगौ। आरो बे सनजाय बर'आ बेयावनो खैदिनमान थाफैखुमादों, सप्तासेसो थाफैखुमादों बियो। बिनि उनाव बिसोरो सिरि हराव थांखुमादों। 41 बोसोर जाबाय, बारबाय, 41 बोसोर हाबबाय आरो दा 41 बोसोरबाबो बे बुजियाखै दाबो। आरो गथ' सेंग्रा गोरलै 25 बोसोर जानाय लाबथिंनानै दा फिसाजोफोरजों जमा मोनसे रुम फिसायावनो जमा उन्दुयो। लाजियासै होनबा?
लाजियासै आरो बे सन्जय बर' आरो जनिता नार्जारि बिसोर लाजिनो रोङासै बिमाखौ बिफाजों बोखानानै बिसोरो आरो हौवा गोदान गोदान जनानै आरो मोनसे रुमाव थानो खैराबारिनि सन्जय बर' खैराबारिनि सन्जय बर' आरो जनिता आसुरित मोनबाय आं बिसोरखौ मोजां नङा नोंसोरो देहा फानहैयो देहा फाला बेजों थालाय खोब मोजां मोनथारो पाप नाङो नोंसोरो थैना थांब्लासो मिथिगोन गथ' गारनानै गोबां हौवा जहैनायनि पापा माबायदि रोखा मोनगोन नोंसोर थैनायनि उनाव बे हिनजाव हौवा गारि गारि खारग्रा गथ' गारि गारि खारग्रा हिनजावफ्रा थैनायनि उनाव नाय नोंसोरो गाबनो गोनां जागोन ना जाया आं नोंसोरखौ रोखा बुंदों